देरहाखांनायनि उनाव नोंथांनि फार्स्ट स्टेपआ मा जागोन खामानिया? बेवहाय सुद्ध कुमार बसुमतारी बिथाङा बेवहाय एमएलए नि कैंडिडेट सुद्ध बसुमतारी सारा फोरमायदों जे गाव मा मावनो हागौ बा माब्रै खुगानिफ्राय नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो भिडिअखौ नायजोबोब्ला थारैनो बुजिगोन। সকলকে নমস্কার জানাইছো। আজি বিপিএফ দলের বাসুগাঁও টাউনৰ যি নিৰ্বাচনী প্ৰচাৰ সভা, এই নিৰ্বাচনী প্ৰচাৰ সভা আমি আৰম্ভ কৰিবলৈ লৈছো। ডাঙৰে যি চৰকাৰ তেখেতসকলে যি ধৰণে আমাৰ ৰাজ্যক উন্নয়ন কৰিম বুলি যি ধৰণে প্ৰতিশ্ৰুতি দিছিল, প্ৰতিশ্ৰুতি দিয়া ধৰণে তেওঁলোকে কাম কৰিব পৰা নাই। বাসুগাঁও টাউনত বিভিন্ন ধৰণৰ টেক্স লগাইছে মিউনিচিপাল বৰ্ডৰ পৰা। আৰু বাসুগাঁও টাউন এটা সৰু টাউন হয়, ইয়াতে বেছি বিক্ৰী পাত্ৰ নহয়, যি ধৰণে বিক্ৰী হ'ব লাগে তেনে ধৰণৰ বিক্ৰী নহয়, যাৰ ফলত আমাৰ দোকানদাৰী সকলে নিজৰ পৰিয়াল লগতে জীৱন যাপন কৰাৰ ক্ষেত্ৰত পৰাজয় কৰিব লাগিব আৰু বিদেশৰ পৰা এই চৰকাৰখন আমি বিদায় দিব লাগিব। কাৰণ আমাৰ কাৰণে কোনো ধৰণৰ ভাল কাম কৰিব পৰা নাই, কেৱল টেক্স উঠাবলৈ ধান্দা কৰে আৰু টেক্স উঠাই পেলাই আমাৰ ব্যৱসায়ীৰ ওপৰত তেওঁলোকে জবৰদস্তি কৰি गथ' नङा दिनै जोङो बासुगाव खालामदों, गासैबो बासुगावनि लकेल मानसिखौ लानानै खालामदों। जोङो बिसोरनि बायदि एकदम गोजान गोजाननि मानसिखौ बासजों गारिजों लाबोनानै जोङो देखायाखै। टटेलि बे बासुगावबासि एकदम अद्भुत मोनसे रेसपन्स, स्पन्टेनियास रेसपन्स बयबो ओंखारदों, अट'मेटिक ओंखारदों। जोङो दखान दखान जोङो हाबै हाबै जोङो रिकुवेस्ट खालामदों जोंनो भट होनांगौ होनना आरो बयबो रेसपन्स होदों। डेफिनेटलि बयबो भट होगोनखौ जों आसा थिदों आरो। नमिनेशन गथायनायनि उनावहाय सिडली बियाबनि दाब दाब ओनसोलाव जिथु बिसायख'थि रेलियाव बाहागो लाबाय थाबाय, बेबायदियाव माबायदि रेसपन्स मोननो हादों? रेलि जोङो एक्चुअलि खालामाखै जेरावबो, दिनैनो बेहाय एसे खालामनाय जाबाय, थाबायनाय जाबाय। जोङो गलि गलि जोङो गामि गामि जोङो न' हाबदों। जों गिदिर मिटिंबो खालायाखै, जों प्रयजन सानाखै, अलमस्ट जोब्बायानोसै, गाबोननि बिथोराव जोबगोन आरो एसे दंबावो। जोंनि लिडारफ्रा जेरावबो हाबदों, सेन्ट्रेल लिडारफोर, डिस्ट्रिक्ट लिडारफोर, ब्लक लिडारफोर, प्राइमारि गासिबो गावबा गाव एरियायाव खामानि मावगासिनो दङ। आंबो जेरै हायो जेराव जेरै सुबिदा थांगासिनो दङ। देरहानाया डेफिनेट बिराद मोजां रेसपन्स। दानि जोंनि नव प्रजन्म जायखौ बुङो, दानि यां जेनेरेसन जोंजों दङ गासिबो। इनपिपिएलनि जानानै आसामनि गोबां मन्त्रि एमएलए आरो माखासे दैदेनगिरिफोरा बे सिडली बियाबाव फोसावदिबाय। बिसोरथ' खालामखायो। जोंखौ बिराद गिदों बिसोरो, जायनि थाखाय गासिबो मन्त्रि मल्ला एमएलए लिडारफोर हाबजोबथारदों। जोंखौ मानो एफाराब गिदों? बिपिएफआ बिराद स्ट्रं, दिनै स्ट्रं रिजनेल पार्टि। बिसोरो गिदों, गिनायनि थाखाय बिसोरो ज' हारसिं हाला नालाय गासिबो ओरै गुवाहाटिनिफ्राय फैलाबायनानै दरखार जायोबा दिल्लीनिफ्रायबो लाबोथों, जों जेबो खेरखाया, जों जेबो बेखौ सार देरहाखांनायनि उनाव नोंथांनि फार्स्ट स्टेपआ मा जागोन खामानिया? आङो बुंबाय थादों दाख्लैनिफ्रायनो, आं ओरैनो बेखौ मावगोन बेखौ मावगोन होननानै आं बुङा। प्रायरिटि बेसआव थांगोन, रायजोफोरजों रायज्लायनानै बबेखौ जों दरखार सानो बेखौनो मावग्रोगोन जोङो। थेंक इउ। फोसावदों बाहागो लाबाय, बेहाय रायजो राजानि माबायदि अनसायनाय मोननो हादों? खुलुमबाय। जे सिडली उफ्रा बिसायख'थिनि जे फोसावदिं मेल, बेवहाय आङो गोबां जायगायाव बाहागो लाबाय। काजलगाव समस्ति आरो 14 नाम्बार चिरांदुवार आरो 13 नाम्बार, बेफोराव आङो रायजो राजानि गोबां अनसायनायखौ नुनो मोन्दों। बेवहाय फैबाय थागोन जे नभेम्बरनि जे 13 तारिखआव जे जानो गोनां जे बिसायख'थि, बेवहाय आसा खालामदों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिपिएफ राजखान्थि दोलोखौ गोदो थांनाय जे 2005निफ्रायनो जेरैबायदि अनसायनाय अननाय मोजां मोननायखौ नुबोदों, एबारबो बे बिसायख'थियाव बा बिसायख'थिनि गेजेरजों बे प्रमानखौ होनो थांगासिनो दं। बेवहाय सुद्ध कुमार बसुमतारी बिथाङा बेवहाय देरहागोना एकदम रोखा।